Hai Hanot. Hai Hanot. Milih aku ini macam ni. Hello viewers, welcome to my YouTube channel Meenakshi's Field. गामियाव थांगासिनो दं आङो आबैमोन मादैमोन जायो इसोरखौ मोसानाय फोरोंनो फुजायाव मोसायनो दसे फोरोंना फैनोसै बेखौनो नोंथांमोनजों दिन्थिलांनोसै दा मोनैबा दिन्थिसिगोन आङो फोरोंनायखौ नोंथांमोना बेखौनो नायलांबाय थादो बा मालाय मोसाग्राफोरा Hai Hanot. Hai Hanot. Milih aku ini macam ni. Sabur जाखानाय Anggur dekai bra. Hai, hello. Ini macam video. मोनाबाय दा नै ओमफ्राय बिसोर मोसागासिनो दसे थाना थांनोसै 5 hours later. ओमफ्राय नै फुजायाव मोसानो थांनो नागिरदों मादैया बेखौ देलायहोदो दा देलायहोखांनानै बिसोर थांगोसिगोन आंबो दायो देलायनानै थांसिगोन माने फुजायाव आलासिफोरनो आर'नाइ मान बावनो होदोंना बेवहाय आंबो दायो देलायनानै थांगोन ओमफ्राय नोंथांमोननो दायो फुजाखौबो दिन्थिहैगोन आङो नायलांबाय थादो A few moments later. आबैमोनाबो मोसासिगोन दा देलायखानानै थाबाय बिसोरो आंबो मोनफैबाय बाखिया इजा दंबावो दायो मोसानायखौ आं दिन्थिलांबाय थागोन फुजाया बारा गिदिर जायाखै एसे फिसासो ओमफ्राय नैयो जोंहानि मादै देहाय
थांनोसै नै